जोंनि बर' थुनलाइयाव ड्रामाटिक पयेट्रि एबा ड्रामाटिक मन'लगनि जेनाखि ट्रेन्ड दाहार, बे दाहारखौ लाबोग्रा बिथां सुरत नार्जारिनि गिबि मुंख्लं बे खन्थाइखौ सायख'दों। आरो बेजों लोगोसे जोंनिनो सासे गोदान, गोदानबो होनजाला, गागि होननांगोन, सासे गोदान खन्थाइगिरि एबा गागि खन्थाइगिरि बिजय बाग्लारि बिथांनि इलिजि। आरो दोंसे लाबावदों आङो सासे आइजो खन्थाइगिरि गागि बिथां अनजुनि गुफुर दाउथुआ दाबो गाबो। आं जास्ट खन्थाइखौ इन्ट्रडाक्सनल' खालामगोन। आं बे खन्थाइफोरखौ गोलावैबो लिराखै, जास्ट ओरैनो माबाखौल' लिरदों। आं बेखौ फरायथिनाय बायदि बुंलांनो सिगांबाय। गिबियाव गिबि मुंख्लं, लिरगिरिया जाहैबाय सुरत नार्जारि। आरो बे गिबि मुंख्लं खन्थाइया दोंसे अबजेक्टिभ बाहागोनि खन्थाइ। आरो बे अबजेक्टिभ बाहागोनि खन्थाइया दोंसे ड्रामाटिक पयेट्रि। आरो ड्रामाटिक पयेट्रिबाबो ड्रामाटिक पयेट्रिनि सिङाव माखासे आयदाफोर थाबावो, बाहागोफोर थाबावो। बे बाहागोनिनो मोनसे ड्रामाटिक मन'लग। आरो बे ड्रामाटिक मन'लग थाखोनि खन्थाइया दोंसे नेरेटिभ। आरो ड्रामाटिक मन'लग खन्थाइयाव गोबां आखुथायफोरा थायो, सानै एबा साथाम बिनि बांसिन आखुथायफोरा थानो हागौ। नाथाय गासैबो आखुथायफोरा बेयाव बाथ्रा रायज्लाया, बेयाव सासे बुंथिगिरि थायो। आरो बे बुंथिगिरिया गुबैयै खन्थाइगिरिफ्रानो जायो। दा बेयावनो जोंनि गिबि मुंख्लं खन्थाइयाव बुंथिगिरिया बिथां सुरत नार्जारियानो। बिथाङा बेयाव बे ड्रामाटिक मन'लग गिबि मुंख्लंखौ फोरमायनो थाखाय जोंनि भारतनि मोनसे गोजाम सल'नि रामायणनि हेफाजाब लादों। आरो बे रामायणनिनो सानसे जेब्लानाखि रावणआ सीताखौ खावनानै लांनाय, बे सीताखौ खावनानै लांनायनिफ्राय जागायो बियो। आरो बेयाव सल' खन्थाइनि बायदिब्ला दुथां रावणआ आइ सीताखौ बिबायारिनि महर लाफानानै खावना लांदोंमोन। आरो बे जाथायखौ रामनि बिफा राजा दशरथनि बिसुखे जथायु दाउआ नुसनदोंमोन। बेयाव जथायु दाउ, आरो बे जथायु दाउआ जाहैबाय दशरथ रामनि बिफानि बिसुखेमोन। दा बियो बे जाथायखौ नुदों आरो बियो मिथिगौ दुथां रावणनि गोहोआव बियो दान्दिसेबो थावरिनो हाया। नाथाय सासे सैथो सिबियारि आरो इनायखौ सहायनो हायै जथायुआ हेंथा होदों, रावणजों हेंथा होदों। आरो रावणजों हेंथा होनानै दान्दिसेयावनो बियो दानखं दानखब जानानै हायाव गोग्लैदोंमोन। आरो जेब्लानाखि जथायुआ रावणजों दावहा नांनानै मा होनदों हायाव गोग्लैयो, अब्ला गोबां मानसिफोर जमा जादोंमोन। आरो बयबो सोंदोंमोन, खन्थाइनि रावै बुंदों, हाबाब मानोथो रावणजोंनो हाया हाया जुजिबायसै। दा गोबां मानसिफ्रा बेबायदि बुंदों जायो। दा नुनानैबो नुयै, मिथिनानैबो मिथियै, खोनानानैबो खोनायै जाफ्लानानै सोंनाय सुबुंफोरखौ जथायुआ गोरायै फिननाय होदोंमोन। दा मानसिनि आखलफोरा जोङो माबा मोनसे इनाय जाथाय नुयोब्ला नायनानै थानाया जोंनि मानसिनि माखासे आखु बायदि, माखासे 100% मानसिनि नङा, माखासे मानसिफोरनि। दा बै मानसिफ्रा बेबायदि बुंदोंमोन। अब्ला जथायुआ बुंफिनदोंमोन जायो, गोरायै बुंदों, इनायखौ माबोरै सहायफ्रानो थिनो नोंसोरलाय? इनायखौ होबथानाया हानाय हायैनि मा बाथ्रा बेलाय? बिनि थाखाय मा उनफिन सानफिन साननाय? दा बेयो बेबायदि बुंदों जाहैबाय इनायखौ माबोरै। दा बैफोर मानसिफ्राबो जायफोर जथायुखौ बेबायदि बुंदों, गासैबो मानसिया रावणआ जे सीताखौ खावदों बेखौ नुदों, बिनि गाबख्रावनायखौ बयबो खोनादों, नाथाय सिगाङाखै, बयबो सिगाङाखै। मानो? मानोना दुथां रावणआ सासे गोहो गोरा, आरो बेजों जुजिनाया सरासनस्रा मानसिनि थाखाय मा होनो जेबो नङा। दा नाथाय जथायुआबो बेखौ मिथिगौ, नाथाय मिथिनानैबो बियो हेंथा होदों। बेखायनो बुंदों इनायखौ माबोरै सहायनो हायो होननानै। दा दिनैबो जोंनि सुबुं समाजाव इनायखौ नायना थाग्रा गोबां सुबुंफोरनि बिदिन्थि दं। जोंनि समाजाव गोबां दं बेबायदिया। हारि हादरनि खैफोद, राव हारिमुनि खैफोद बायदि जेखियानो जाया मानो, बयबो बेफोरनिफ्राय आन्दोआव थाना गावखौल' माबोरै गोजोनै थानो बेनिल' सिमां। जों मानसिफ्रा बुंनो थाङोबा सेलफिस, आरो बे सेलफिस गुना जोंनि इनबर्न कुवालिटिबो। माखासे मानसिनाव बे कुवालिटिया जोनोमजों फैफानाय, आरो बे इनबर्न कुवालिटिखौ माखासे मानसिफ्रा दोनखोमानानै बा गावनि गोसोआवनो दमन खालामनानै दोननो हायो, आरो बेबायदि मानसिफ्रानो जाहैबाय जथायु। दा जोंनि जथायुआबो मा होनदों? बेबायदिनो इनायखौ सहायनो हायो। दा बेखायनो बुंदों, जेखियानो जाया मानो, बयबो बेफोरनिफ्राय आन्दोआव थाना गावल' माबोरै गोजोनै थानो बिनिल' सिमां। दा बै सिमांखौ जथायु दाउआ माने जागरन खालामनो, जोंनि गोसोआव मोनसे जागरन खालामनो बियो बैबायदि बाथ्राखौ बुंदों होननानै बुंदों। नाथाय सैथोनि थाखाय जुजिग्रा दिनैबो गैया नङा, दं, दिनैबो दं जोंनि समाजावबो। हारि हादर बायदि बिमानि निदान खैफोदाव उनफिन सानफिन सानालासे सिगांबोग्रा जथायुआबो बेनिनो बिदिन्थि। नांगौ जायोब्ला जिउखौबो बावनो राजि। दा जोंनि मानसिनि बयनिख्रुइबो साबसिन धोना जाहैबाय जिउ, मोनसे जिउ। दा बे जिउखौनो नांगौ जायोब्ला बावनो हाग्रा जोंनि समाजावबो दं। जेरै जथायुआ गाव मिथिगौ गोथां ग्राफोरजों जेबो नङा, अब्लाबो बे जुजिगोन। बेखायनो बुंदों जथायुआ, आं जादों सैथोनि थाखाय मिथिया हसिया जिउ गारनो ओंखारनाय अराय फैगौ समनि गिबि मुंख्लं, गिबि सहिद। दा मिथिगौ दा जथायुआ जे खामानिखौ मावदों, मानोना जोंनि समाजाव गोबां मानसिफोर दं नाथाय सिगांगोरा। दा बे सिगांगोरैनि बिदिन्थि हिसाबै जथायुआ सिगांदों, आरो बे जथायुनि सिगांनायनि जेनाखि स्पिरिट, बिनि मा होनदों, जेनाखि बोलो, गोसोनि जेनाखि साहस, बे साहसखौ मोनदों बियो होनदों जथायुआ राइट स्पिरिट एन्ड राइट एक्सननि बाथ्राखौनो गोसोखांहोदों। आरो सोरगोनि राजा मोदाया जेब्ला नरकासुर, बेयाव मोनसे सल'नि जेनाखि जथायुआ मोनसे गोहो बोलोखौ होनदों, बे right spirit and right action. आरो बे मोन्थोरा, बे गियाना जाहैबाय मानि ददिसि मुनि, ददिसि मुनिनि गियानाव मोननाय बोलो होननानै बुङो। बे बोलोआ जाहैबाय मोनसे ददिसिनि जोंहा मोनसे मिथ दं सल'। बे जाहैबाय रथासुर होननाय मुसुरा सोरगोनि राजा इन्द्रखौ दावहायाव फेजेननानै दुलाराय सोरगो रायजोखौनो गाग्लोबना लादोंमोन। आरो बै गाग्लोबनानै लानाय समाव सोरगोनि गासैबो मोदायफ्रा हाहाकार जादोंमोन, बहा थादों। दा फिद मा होनदों, बे सोरगोनि राजा इन्द्रआबो मा होनदों, हाहाकार जानानै बिसोरो माबि सोरनियाव थांदों, मोदाय मा होनदों अबंलावरि बिष्णुनि सेराव थांदों, भगवान बिष्णुनि सेराव। अब्ला भगवान बिष्णुआ मोनसे बाथ्रा बुंदों जाहैदों, मानोना माबानाव बिराद अहंखार दंमोन नालाय। अब्ला बियो बुंदों, फाथालफुरियाव सासे मानसि दं, सासे ऋषि ददिसि मुनि, बिनि सेराव थां, आरो बिनि मोदोम देहा सोलेरनि हारा बेगेंजोंसो नोङो बे प्रथासुर असुरखौ फोथैनो हागोन। दा बियो मा होनदों, बिष्णुनि बोसोन मोननानै बिसोर थांदों, आरो मा होनदों ददिसि मुनिनाव बिष्णुआ जे बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौनो बिसोर बुंदों। अब्ला ददिसि मुनिया जेबो जाया, मा होनदों, जेबो उनफिन सानफिन सानाखै, बे गावनि right spirit and right action जेनाखि गियान, नङा होमबा, थि समाव थि गोहो बोलोजों थि साहसजों जुजिनायनि जेनाखि गियान, बे बेसेबांबा बोसोर ध्यान खालामनानै मोननायखौ बियो जेबो उनफिन सानफिन सानालासे माबि गावनो गावनि सोलेरखौ, गावनि जिउ सोलेरखौ बियो माबि फोजोबनानै लादों। आरो बे फोजोबनानै लानानै बे गावनि हाराखौ इन्द्रनो होदों। आरो जायखौ बुंदों जोंनि माबायाव बेखौ बाज्रा होननानै बुंनाय जादों। बे इन्द्रनि बे हारा माराखौ, ददिसि मुनिनि हाराखौ, आरो बे बज्रजों प्रथासुर असुरखौ फोजोबनानै दावहायाव फेजेननानैसो मोदायनि राजा इन्द्रआ सोरगो रायजोखौ लाखिफिननो हादों। दा बे बाथ्राखौनो बुंदों, दिनैबो जोंनि बुहुमाव बेबायदि इनाय मावग्रा दुथां रावण बायदि हाजार हाजार दं। नाथाय बे हाजार हाजार रावणखौ जोङो बुथारनो बा बेखौ जों फोजोबनो हायाब्लाबो जे जोंनि गोसोआव मोनसे जागरण खालामनानै जों बेखौ सानफा एफा जे फोजोबनो हायो, आरो बे फोजोबनो हानायखौनो।